खुलुमबाय भिउवार्सफोर दा दिनै नार्जारि एडुकेसन चेनेलनि जानानै नोंथांमोनखौ बरायबाय। नैबे समाव आङो माने बिगियाननि सिरिज 2 खौ फोरोंनो सानदों। दा सिगांनि सिरिजआव जोङो माने धातुफोरनि सोमोन्दै मेटेल्सफोरनि सोमोन्दै सावरायबायखाबाय। दा नैबेनि चेप्टाराव दिनै माने धातु नङिफोर नन मेटाल्सफोरनि बागै सावरायगोन। दा बेखायनो भिडिअखौ जोबजासिम मोजाङै नायलाङोब्ला थारैनो माबा मोनसे इमप्रुभ जागोन। बेखायनो स्किप खालामालासेनो नायलांदो मोजाङैनो आरो नट्सफोर लिरथावथाव दङब्ला मोजाङै लिरना लादो। दा नार्जारि इडुकेसन चेनेलनि जानानै बुंहरबाय। दा स्टार्ट खालामसै भिडिअखौ नाय। फरा 3 नङा होमबा? फरा 3 जोंहा बे फरा 3 बिगियाननि फरा 3 खौ आं स्टार्ट खालामदों धातुफोरखौ धातु आरो धातु नङिखौ गुबुन चेप्टारखौ उनाव फैगासिनो दङ। गुबुन फोरोंगिरि फोरोंगोन। दा नैबे आं धातु नङि एबा धातुफोरखौ आं फोरोंग्रोनाय जाबाय। थ' जियानो जा नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। धातु नङिफोर दा धातु नङिफोरखौ जों मिन्थियो नङा होमब्ला? एसेबाबो क्लास 9 नि फर्माव जों केटच खालामनो हमदांनो हाबोदों धातु नङिफोरा मा आरो धातुफोरा मा। धातु नङिफोरा धातुनि उल्था नङा होमबा? धातु नङिफोरा धातुनि उल्था आखुथायारि जायो। धातुफोरा जुदि बुदामले जायोबा बिसोर बुदामले जाया। बेबायदि माने धातु नङिफोरा धातुनि उल्था बेखिनिखौ जोङो सिम्पोलाव बुंबाय आं एक्सप्लेन खालामनानै। आरो जों गुदि मुवाफोरखौ मोनथाम बाहागोआव रानदोंमोन धातु आरो धातु नङि आरो माने धातु सानजायारि नङा होमबा? नाथाय बेयाव जोङो माने एक्सप्लेन खालामगोन धातु नङि आरो धातु नङिफोर। दा नैबेनि जों सिगांनि सिरिजआव माने धातुफोरनि सोमोन्दै सावरायखाबाय। दा नैबे सिरिजआव जोङो धातु नङिफोरनि बागै सावरायगोन। जुदि नोंथांमोना नुवाखैबा जोंनि प्लेलिस्टआव थांनानै फार्स्ट सिरिजखौ नायनो हागोन। दा जियानो जानो स्टार्ट खालामसै। धातुफोरजों रुजुनायाव इसेल' धातु नङिफोर दङ। जुदि जोङो माने रुजुना नायोब्ला धातु आरो धातु नङिफोरनि गेजेराव मा होनदों धातु नङिफोरा माने लायनो धातुनिफ्राय बिबाङा माने खमनो धातुनिफ्राय खम दङ होनना बुंदों। दा खायसे धातु नङिफोरनि बिदिन्थिफोरा जाबाय। दा खायसे किसुमान जों माने बिदिन्थि लानांगौ नङा होमबा? जाहाथे जों एक्सप्लेन खालामनायाव मोजां जायो। बेनिखायनो माने खायसे बिदिन्थिफोरा जाबाय नै धातु नङिफोरा कार्बन सालफार आय'डिन अक्सिजेन हाइड्रजेन बायदि बायदि आरो गोबां रोखोम दंबावो नङा होमबा? जों सिगाङाव एसे मोनबोदों आरो पेरियडिक टेबोल नायोब्ला आनसार थख'लाय नायबा मोजाङै बुजिजोबगोन। दा बेखिनिखौ आं बारा गुवार एक्सप्लेन खालामनो सानासै। बेखिनि टपिक्सनो नोंथांमोनखौ साफिसियेन्ट बायदियै जि नांगौ बे टपिक्सखौ आङो सावरायसिगोन। दाना मा होनदों जोङो धातु नङिफोरनि बिदिन्थिफ्रा कार्बन सालफार आय'डिन अक्सिजेन हाइड्रजेन बायदि बायदि। दा बेखिनिखौबो जोङो बिदिन्थिखौथ' मिथिबाय नङा होमबा? दा नेक्स्टआव मा नाय जोबथेसिनि उनाव लाव धातु नङि ब्रमिननि अनगायै धातु नङिफोरा गथा एबा गेस जानो हागौ। मा होनना बुंखो बेयो इम्परटेन्ट जोंहा बेखिनिया नोंथांमोनाबो हाइलाइटजों माने हाइलाइट पेन बायनानै इउस खालाम जाहाथे आन्डारलाइन होना लानो हायो मोजांनो। थाब इम्परटेन्सफोरखौ जों माने हाइलाइट खालामनानै थाब नुनो हायो नङा होमबा? दाना लाव धातु नङि ब्रमिननि अनगायै गुबुन बाखि थालांनाय जा धातु नङिफोर दङ गुदि मुवा बिसोरो मायनो गथा एबा गेस जानो हागौनो। नाथाय मानो ब्रमिना मा जानांगौ ब्रमिना लायनो मानो लाव धातु नङि गुदि मुवा जों बेखौ गुदि मुवा होनो नङा होमबा गाइस? दा बेखिनिखौ मोनथिबाय आङो माने ब्रमिननि अनगायै जोङो मानो गुबुन धातु नङिफ्रा मानो गथा एबा गेस बेखिनिखौ क्लियार जाबाय आं सानबाय। दा नेक्स्ट स्टेपाव नाय गुदि मुवाफोर स्टार पइन्ट होदों आङो। गुदि मुवाफोरखौ बिसोरनि महरारि धोरोमखौल' हारसिङै लानानै हानजा खालामनो हायानो। बिसोरखौ मा होनो बिसोरनि महरारि धोरोमखौ नायनानैल' मा खालामनो हायानो बिसोरखौ हानजा खालामनो हाया। बेयाव माखासे टार्म्सफोर दङ कन्डिसन्सफोर दङ। बेफोरनि कन्डिसनफोरखौ नायनानै जों माने बिसोरखौ हानजा खालामनो हायो। मानोना बिसोर गोरोबलायै दंनो। बिसोरो माने महरजोंल' माने जोङो सेम खालामनो हाया। मानो होनबा बिसोरो महरा बिसोरनिया सेमब्लाबो माने बिसोरो माने गोरोबलायानो। बिसोरनि महरफोरखौ नायनानै जोङो बिसोरनि माबाफोरा गोरोबलायनो हायानो। महरखौल' लानानै बेखायनो हानजा खालामनो हाया होनना बुंदों। नाय बिदिन्थि हिसाबै नाम्बार पइन्ट 1 नट पइन्ट 1आव नाय सरासनस्रा दुंथायाव मार्कारिनि अनगायै गासैबो धातुफोरानो गथा महराव थायो। दा बे मोनसे इम्परटेन्ट नट्स जोंनि थाखाय माने सरासनस्रा दुंथायाव मानो मार्कारिया मा जायोनो लाव बा आवलिनोबो हागौ। नाथाय बाखि गासै
एलिमेन्ट्सफोरा नङा होमबा धातु एलिमेन्ट्सफोरा मानो धातुफोरा गथा महराव थायो बाखि गुबुन धातुफोरा मानो गथा महराव थायो दा बेखिनि जोबोद इम्पर्टेन्ट नट्स बेखायनो हाइलाइट होबाय आङो दा नेक्स्टआव नाय धातुफोरा गोजौ गलिनाय बिन्दो थायो मा होनदों धातुफोरा लायनो मानो गोजौ गलिनाय बिन्दो थायो नाथाय गेलियाम आरो सिजियामा जोबोद खम गलिनाय बिन्दो दं दा बेखिनियाबो नट्स जोंनि थाखाय मानो धातुफोरनि गलिनाय बिन्दोआ जोबोद गोजौनो नाथाय बिसोरनि गेजेरावबो मानो गेलियाम सिजियामा जोबोद मानो खम गलिनाय बिन्दो दं दा बेखिनिखौबो नोंथांमोना नट्स खालामना ला बेनि मोननै धातुखौ नोंनि आखायाव बा बे मोननै धातुखौ नोंनि आखाइ थालायाव लाखिब्लाबो गलिगोन माने सरासनस्रा दुंथाय खम दुंथाय नालाय बिसोरखौ जोंनि आखाइ थालायाव लाब्लाबो माने जोंनि आखाइनि जि दुंथाय बे आखाइ थालानि बे दुंथायजोंबो बिसोरो माने गलिगोन होनना बुंदों दा बेखिनियाबो मोनसे नट्स बेखिनिखौबो नोंथांमोना केरि खालामना ला आन्डारलाइन खालामना ला मोजाङै थख' लिरना ला जाहाथे बे नट्सजों नोंथांमोना माने फुलफिल खालामनो हायो दा नेक्स्टआव नाय 2 नाम्बाराव आय'डिना रोखोमसे धातु नङि नाथाय बेयो गोजों नाय बेयो मानो नाथाय जों मा मोनदोंमोन दि जि मानो गुदि मुवाफोरनि गेजेराव धातु आरो धातु नङिनि गेजेराव उल्था नङा होमबा नाथाय जोङो धातुफोरा मानो गोजों जायो जेरै सिलभार नङा होमबा सना बेफोर माने गोजों नाथाय बेनि अनगायैबो जोंहा मानो धातु नङिनि गेजेरावबो मोनसे मानो गोजों मोनसे इम्पर्टेन्ट नट्स दङ बे इम्पर्टेन्ट नट्सआ मा नाय आय'डिनाबो मा लायनो जोंहा आय'डिनाबो मानो गोजों होनना बुंदों बिसोरनि धातु नङिफोरनि गेजेराव मोनसे बिदिन्थि होनांगोन जोङो जुदि होयोब्ला जों माने आय'डिनखौ मुंख'नांगोन आय'डिनखौ लिरना होनांगोन दा बेखिनिखौ बुजि मोनदों होनना आं सानो माने धातु नङिनि रोखोमसे धातु नङिफोरनि मोनसे गोजों बिदिन्थि गोजों जानाय बिदिन्थि हो बा गुदि मुवा मोनसे बिदिन्थि हो होनब्ला जों मा होनांगोन बेखिनिखौ होनांगोन जोङो आय'डिनखौ होनांगोन जों आय'डिन दा बेखिनिखौ बुजि मोनदों होनना आं सानबाय नाम्बार 2 आव नाय नाम्बार 3 आव कार्बना रोखोमसे धातु नङि जाय गुबुन गुबुन महराव थानो हायो दा कार्बनखौ मा होनना बुंखो जोङो कार्बनालाय माने मोनसे धातु नङि जों सिगाङावनो मोनबोजोबदों नङा होमबा कार्बननि लिस्ट बा अक्सिजेनफोरखौ मोनबोजों माने कार्बना रोखोमसे धातु नङि जाय गुबुन गुबुन महराव थानो हायो बिसोर माने गुबुन गुबुन महराव थानो हागौ होनना बुंदों मोनफ्रोमबो महरखौ मोनसे महरबां बुंनाय जायो आरो बिनि मोनफ्रोमबो महर जा महर मोनो नङा होमबा बिनि जा महर मोनो बेखिनिखौ मा होनना बुङो मोनसे महरबां होनना बुंजायो आरो कार्बननि मोनसे महरबां हिराखौ गोरासिन मिथिंगायारि मुवा होनना मिथिनाय जायो दा बेबो मोनसे जोंनि थाखाय इम्पर्टेन्ट नट्स बेखिनिखौ नोंथांमोना माने आन्डारलाइन होनानै ला बिजाबफ्राव मोजाङै लिरना ला दा मोनसे माने मिथिंगायारि गोरासिन गुदि मुवानि मुं मा होननाय कुइसन खालामबा जों माखौ लिरनांगोन हिराखौ लिरनांगोन नङा होमबा बे माबेनिफ्राय सोमजिनाय होमबा जों कार्बननिफ्राय नङा होमबा बेनि महरबां नालाय कार्बननि महरबां नङा होमबा बेनि थाखाय बेखिनियाबो मोनसे इम्पर्टेन्ट नट्स बेखिनिखौबो नोंथांमोना होना ला आरो बेनि गलिनाय बिन्दो आरो गोदौनाय बिन्दोआ जोबोद गोजौ आरो बेनि माने गलिनाय बिन्दो गोजौनाय बिन्दोआ मानो गोदौनाय बिन्दोनि बिबाङा माने जोबोद गोजौ बेखिनि नट्सखौबो मोजां गोसोआव ला बेखिनि नट्सखौ गोसोआव मोजां गथि आरो मोजां नट्स बानायना ला जाहाथे डाबल इउस खालामनो जाया डाबल इउस खालामनो गोनां जाया लिरफिननो गोनां जाया बेनि थाखायनो मोजां लिरना लाखादो आरो गुबुन मोनसे नाय कार्बननि गुबुन मोनसे महरबाङा जाबाय ग्रेफाइट जाय मोब्लिबनि मोजां दैदेनग्रा दा बेबो मोनसे इम्पर्टेन्ट नट्स बेखिनिखौबो जों मोनसे इम्पर्टेन्ट नट्स होनना बुंनांगोन ग्रेफाइट जों मा होनदोंमोन धातुआरिफोरा माने मोब्लिबनि मोजां दैदेनग्रा बा बिदुंनि मोजां दैदेनग्रा होनना मोनबोबाय सिगाङाव जोङो धातुफोरनि गेजेराव नाथाय जों नैबेयाव मा मोनबाय धातु नङिफोरनि गेजेरावबो माने ग्रेफाइटआ लायनो माने धातु माने कार्बननिफ्राय सोमजियो आरो बियो माने मोब्लिबनि मोजां दैदेनग्रा होनना बुंदों बेखौ दा मोब्लिबनि मोनसे मोजां दैदेनग्रा बा धातु नङिनि बिदिन्थि हो होनब्ला जों माखौ होनांगोन ग्रेफाइट दे बेखौ नट्स खालामना लानो हागोन नोंथांमोना बेखौ नट्स खालामना ला दा बेखिनिखौ बुजि मोनबाय आं सानो दा 4 नाम्बार स्टेपआव 4 नाम्बार थांसै जोङो एलकालि धातुफोर लिथियाम सडियाम पटासियामा ओरैबायदि गुरैदि बिसोरखौ गंसे दाबाजों हानो हायो बेखिनिखौबो जों माने इम्पर्टेन्ट नट्स होनना बुंदों बेखिनिखौ आं इम्पर्टेन्ट नट्सखौनो होखादों जाहाथे माने नोंथांमोननि थाखाय मोजां जाखायो दा एलकालि धातुफोरा ओरैबायदि गुरैदि बिसोरो गंसे दाबाजों हानो हायो गंसे दाबाजों हानो हानाय मोनसे एलकालि बा धातुफोरनि बिदिन्थि हो होनबा जों मा होनांगोन लिथियाम सडियाम पटासियाम जिखुनु मोनथामनि गेजेराव मोनसे होनांगोन आरो बिसोरनि टार्म्सफ्रा बिसोरनि रोजोबथियै आरो गलिनाय बिन्दोआ जोबोद खम नाय बिसोरनि रोजोबथिदो आरो गलि बिन्दोआ मानो जोबोद खम जायनि थाखाय बिसोरखौ जों मा खालामनो हायो दाबाजोंबो हानो हायो होनना बुंदों नङा होमबा
गुदि मुवाफोरखौ बिसोरनि रासायनारि धोरोमनि सायाव बिथा खालामनानै बांसिन रोखायै धातु आरो धातु नङि बाहागो खालामनो हागौनो। मा होनदों? गुदि मुवाफोरखौ जुदि जोङो बाहागो खालामनो गोनां जायोबा जोंनो मा नांगोन? रासायनारि बिगियाननि जाहै जोङो माने बिसोरनि धोरोमफोरखौ बिथा खालामनानै बैसोरनि जा धोरोम नङा अरजाग्राथि बा अरजाग्रा बेनि सायाव जों सोनारनानै माने बिसोरखौ मा खालामनांगोन? बाहागो खालामनांगोन रासायनारि खान्थि बाहायनानै। दा बेखिनिखौ बुजि मोनबाय आं सानो। दा नेक्स्ट NB मोनसे होदों नट बिन। गोबां धातुफोरा दैयाव गलियोब्ला एसिडारि अक्साइड सोमजियो। दा बेखिनियाव मोनसे कुइसनबो जों धातुआरिफोरा दैयाव गलियोब्ला मा जायो? नङा होमबा? धातु नङिफोरा दैयाव गलिबा मा जायो? बे मोनसे कुइसन जानो हागौ। अब्ला नोंसोर माने गोबां धातु नङिफोरा दैयाव गलियोब्ला माने एसिडारि अक्साइड सोमजियो। गोबां होनना बुंदों नालाय नङा होमबा? गुबुन फारसेथिं गोबां धातुफोरा खारदैयारि अक्साइड सोमजियो आरो माबाफोरा मा होनो? धातुफोरा मा सोमजियो? खारदैयारि अक्साइड सोमजियो। बेखिनिखौबो इम्परटेन्ट नट्स होनना सानो आङो। बेखायनो नोंथांमोना बेखौबो मोजाङै जोथोनै लिरना ला जाहाथे थालाङा मोनसेबो। दा बेखिनिया टपिक्स नन मेटेल्सनि सायाव डिसकास खालामनाया बेखिनियानो थाहैबाय। धातु नङिफोरनि सायाव सावरायनाया जोंहा माने बुंथिनाय जिबा नट्स इम्परटेन्ट नट्स बेखिनिखौनो लिरख'नानै होबाय आं नोंथांमोना लिरना लानो हागोन आरो PDF नांगौबा कमेन्ट बक्सआव बिहरनानै लिरनो हागोन। दा लिराब्लाबो नोंथांमोना माने कुइसन बा बिजाबनिफ्रायनो डाइरेक्ट लिरख'नो हागोन। दा बेखिनिखौ आं बुजायनाय जाबाय। दा नेक्स्टआव नाय कुइसननिनो बिजाबनि कुइसन बक्सआव दङ नङा होमबा? बेनि गेजेरावनो बेनि कुइसनखौ आं होनो नागिरदों। फिननायखौ सरासनस्रा बेयो थुनलाइयाव जाना दङ। एक्सुवेलि बेयाव दुंथायाव जानांगौमोन। दुंथायाव लाव मोनसे धातुनि बिदिन्थि होनो होदों नङा होमबा? जोंनो सरासनस्रा होनना जों सिगाङावनो सावरायबोखाबाय। बेयो मानो? मार्कारि। बेखिनिखौ थागोन होनना आं सानबाय। दा नेक्स्टआव दङ जोंहा कुइसन 2 नाम्बार। गंसे दाबाजों गोरलैयै हाजायो। बेखिनिखौ जों सिगाङावनो सावरायबोखाबाय दाबाजों हाजानायखौ नङा होमबा? सडियाम पटासियाम बेखिनिखौ जों मोनसे होबानो जाबाय। दा नेक्स्ट नाम्बार 3 नाय बिदुंनि साबसिन दैदेनग्रा धातुनि होन्दों नालाय बेनिखायनो जों माने धातुनि थाखाय जों माने सिलभार कपार बेफोरखौ होनो हायो। सिलभार कपार नङा होमबा? बेखिनिखौ होबाय। आरो नेक्स्टआव नाय नाम्बार 4 बिदुंनि खम दैदेनग्रा मोनसे धातुनि बिदिन्थि होबा जों माने लेडखौ लिरनांगोन। बेखौबो जों सिगाङाव सावरायबोबाय। दा नेक्स्टआव 3.2 नाय मा होदों? धातुफोरनि रासायनारि धोरोम केमिकेल प्रपार्टिस अफ मेटेल्स नङा होमबा? धातुफोरनि रासायनारि धोरोम बेनि सायाव सावरायगोन। खोन्दोसा 3.2.1 आरो 3.2.4 सिम धातुफोरनि रासायनारि धोरोमनि सोमोन्दै सोलोंगोन। आरो बेनि थाखाय नमुनानि थाखाय जों माने मा होनना बुंदों बेयाव? एलुमिनियाम, कपार, आयरन, लेड, मेगनेसियाम, जिंक आरो सडियाम बेफोरखौ माने लानांगोन होनना बुंदों। दा बेखिनिया मोनसेया नेक्स्ट स्टेपनि थाखाय थाहैबाय। दा मोनसे लाबोदों आं सर्टनो। बाराव सावोब्ला धातुआ मा जायो जानांगौ? बेयाव धातुआ माने टाइपिंआव थालांदों। दा बेयानो जा व्हाट्स हेपन व्हेन द मेटल्स आर बार्न इन एयार ना? बाराव सावोब्ला माने धातुफ्रा मा जायो होनना बुंदों। बाराव धातुफोरखौ सावोब्ला मा जायो? बेनि कुइसन नङा होमबा? जों 3.8 मा नुदों? बेयाव जों माखासे बिदिन्थिनि सायाव थायो। दोंसे मेगनेसियाम फिथा आरो खायसे सालफार पाउडार लादों नङा होमबा? जोंहा बिदिन्थिखौ बे समाव नायनांसिगोन। बक्सनिखौ मेगनेसियामखौ सावनायाव सोमजिनाय मुवाया एसिडारि ना खारदैयारि बेखौ जोंखौ नायनो होदों लेबाव। दा नेक्स्टआव माने मोननाय गलिलावखौ जों गोजा आलो निला लिटमास खाखोरजों आनजाद नायनो होदों। बेखिनिखौ आनजाद नायनायनि उनाव बेखिनिखौ आं सावरायजोबला गासैखौबो। दा बेनि उनाव रिजाल्टआ जोंहा मा जागोन? मावफारि 3.8 आव नुनो मोनबायदि मेगनेसियामखौ बाराव सावोब्ला गुफुर मोदाननाय अर सालाय सोमजियोनो। गुफुर मोदाननाय मा सोमजियो? अर सालाय। दा बेखिनियानो दिनैनि टपिक्सआ। बेखिनिखौ मोजाङै क्लियार खालामना ला, नट्सखौ मोजाङै लिरना ला। दा बेखिनिखौ सावरायबाय दिनै। नेक्स्ट क्लासाव फैगासिनो दङ। दा नेक्स्ट क्लासनि थाखाय माने रेडि जाना था। चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोफोर दङबा शेयार खालामदो। जाय लकडाउननि समाव माने कन्डिसना गाज्रिनि थाखाय माने सोलोंनो हायाखै एसेबाबो टिचारनि गाइड मोनोब्ला मोजां मोनो बयबाबो। बेनिखायनो शेयार खालामलाय आरो थेंक्स गाइस भिडिअखौ नायनायनि थाखाय।